खुलुमबाय गिबियावनो सेरासन YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों बल खेला नायनो नागिरदों इंटार डिस्ट्रिक्ट फुटबल मैच बङाइगावआव बे खेलाया जागोन जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो बिनि हेंथायै गेलेगोन गवालपारा डिस्ट्रिक्टनि गेजेराव बेनिखायनो जों थांनो रेडि जानानै दं नै बाहाय सासे लोगो दं बेखौ नेगासिनो दं जों नैबेजों आंजों थांगोन नैबेजों आंजों फैनानै दंखायो जायगाया मामोनलाय खेला जायगाया Scenary स्टेडियाम बङाइगाव ओरै बङाइगाव बिएड कलेज खाथियाव मासगाव ना मामोनलाय जायगाया पलिटेकनिक सेन्टाराव ज' बिदिबा जों थांनोसै नैबे लोगोआ फैबानो जों थांसै जों गासै साब्रै जालांनो हागौ नोंथांमोनाबो नायलांनो हागोन आरो खेलाखौ नायनो गोसोबा नायफैनो हागोन खेलाया दा 7:30 1:30निफ्राय जागायगोन दासो फंबायफ्रा फैबाय नै ओंखारबोबाय दासो बैलाय गारि फिदिंदों जोंबो गाखोबाय नै गारियाव थांसै चलो हाब बिथांमोना अबाव थाङामोनलै बैसोर गोदान आवगायबाय जों थांसिगोन बेरायनो फैनो हागोन मालाबा बेरायनो Bongaigaon jet apa ya? Hah? Makan sudah? Beliau sudah sini. Itu. Korea place, beautiful. Nunw restoran nih. सहैथारसिगोन ससे थांनायनि उनावनो जों मोनसिगोन स्टेडियामखौ नैबेजों लामाया बेजोंनो जोंना फंबाय सानैया थाव सोबोदों बाहायनो लेट जाबोलायबावबाय नै आरो बरिया नै हाजो सेर बिराद मोजां नायनो नै बेनो ना जायगाखौ सायाव जों ओरैथ' सोहोनाय नङा ना सोहोयो ओरैबो सोहोयोथ' ओइथिंजाय जायगाया मोजां बरिया जाबाय हले हनै खेलायाबो खेलायानो जाबाय सफैनायनि सिगां खेलाया जागायनानै दं नै सान्दुंथार हाब लाइन लालायनांगौ बुस्थुआ गेटआबो देनजारथारलै beautiful place बाहाय खेलाया जागायबाय दे जों नायलांबाय थानोसै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायदो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ दाबायना लादो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय जों खेला नायनोसै